दिनैनि दिनाव GSP राजखान्थि हानजाया गैलिया। जों नांला होननो बुंनाङाखै 16 तारिखहालागै मोनसे अपसन दङ 16 तारिखआव जुदि बिथांमोना थिखोनानै लायोबा अब्ला खिथुनि जि माने GSP जों थानाय जि रिलेसन बे रिलेसना कन्टिनिउ जागोन आदारवाइज जुदि माने बिथां दङ CM बिथाङा बेखौ GSP को जों नांला होनना बुङाखै 17 अक्ट'बरसिम बिजाथि होनायखौ बोख्लायाबा GSP को UPPL आरो BJP नि दैदेनगिरिफोरा बिजिरना खुंथायनिफ्राय बोख्लायनो थांखि लागोन। बे इमानुल मुसाहारिया आसलते व्यक्तिगत केन्डिडेट मोनसे राजनीतिनि खोथा बुंगासिनो दङ बेवहाय खारन व्यक्तिगत हिसाबै बिथाङा जेबोआनो माने तामुलपुर ओनसोलाव जेबोआनो गैया सासेल' मानसि सिंगल मानसि बिथाङा बिराद सेल्फिश इन्डिभिजुवेल माने गावनि लाबालाबनि थाखाय न' बिल्डिं बानायनायनि थाखाय गुवाहाटियाव हा बायनो थाखाय बिनि थाखाय बिथाङा राजनीतिखौ बाहायबोगासिनो दङ। हारसिङै इमानुएल मुसाहारिया तामुलपुराव जेबो गैया सिंगेल मानसि बिथाङा सासे सेल्फिश न' बिल्डिं लुनो थाखायसो राजखान्थि खालामदों। बिनि केन्डिडेट होयि जाहोना मा जि खादों बेयाव होनांगौ मा बाथ्रा दं बेहालाय। हाग्रामा महिलारिया गिनानै तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिजाथि होआखै। दिनै बे गावनि आथिं मालायनि आथिं हमै हमै दिनै बियो गावनि दायखौ दोनखोमानो थांगासिनो दङ प्रमद बर'नाव बहुतबार आथिं हमफैबाय आंखिल जोंखौ सिन्थाय आथिं हमदों आंखौ सिन्थाय बहुतबार फन खालामदों आरो UPPLआव माने गावखौ जगदान खालामनांगौ होननानै बुंगासिनो दङ। हाग्रामा महिलारिया गावखौ UPPLआव लाफानांगौ होनना गोबांबार UPPLनि दैदेनगिरिनि खाथियाव थांना आथिं हमफैगासिनो। जोंनि फैगौ जि उपनिर्बासन बे निर्बासनखौ जोङो बे बाराव एसे बेतिक्रम हिसाबै लादों आरो बेखौ जों एबार जलेन दैमारिनि हाबा होननानै लादों आरोखि दा फैगौ समाव जलेन दैमारिया जोंनि आसामनि गेजेरावनो बांसिन भट जोङो मोनसे लानायनि बिथांनि इलेक्सनजोंनो जोंबो मोनसे एक्सारसाइज जिहेतु जोङो BTRनि EM गासिबो दङ आरो स्टेट लेभेलनिफ्रायबो गोबां मिनिस्टारफ्रा जोंजों जगदान होगासिनो दङ एखेलेगेनो खामानि मावगासिनो दङ बेखायनो आं बुंदों एबार बे बाराव 1 लाखनिबो बारा भट लानानै तामुलपुर समस्तिखौ जों आसामनि गेजेरावनो बांसिन भट लानाय बे मोनसे रेकर्डखौ बानायनो थांगासिनो दङ बेखायनो जों बिराद खुसि आरोखि जों GSPनि आफादगिरिया बुंदों जे बिजाथि माबानायाव सायख'नायाव बिथांमोनखौ लिङाखै होननानै बुंदों जे आं खोथाखौ BTRनि EM हिसाबै बुङा आं इन्डिभिजुवेलि जुदि बुङोबा दिनैनि दिनाव आरो GSP गैलिया गतिके बे GSPखौ लानानै जों ओरैनोबाबो माने बार्डेन बायदि मोनसेसो फिलिं खालामनाय जादों जों ओरैनोबाबो जों गोजानो BJP आरो UPPL आरो AGP मिलायनानै जों बिराद स्ट्रं दिनैनि दिनाव जोङो GSP गैयाबाबो जों कम्फर्ट लेभेलाव दङ। नोंथांमोना जों नांला होननो बुंनाङाखै जों जिहेतु BTRआव दासिमबो GSPआ जोंजों सासे EM हिसाबै EM सासे दङ गतिके दानि जि बिसिनि डिसिसन 16 तारिखहालागै मोनसे अपसन दङ 16 तारिखआव जुदि बिथांमोना थिखोनानै लायोबा अब्ला खिथुनि जि माने GSP जों थानाय जि रिलेसन बे रिलेसना कन्टिनिउ जागोन आदारवाइज जुदि माने बिथांमोना जुदि थिखोनानै लायाबा बेखौ जोंनि UPPL आरो BJP नि जि दैदेनगिरिफोर दङ एबा जोंनि CM बिथां दङ CM बिथाङा बेखौ राजु बर' सामदा बसुमतारी अजय बर' बेखौ लानो हायो बेबो गिदिर बाथ्रा नङा GSP हिसाबै बेवहाय जेबो रायजो गैया दिनैनि दिनाव 1,000 बिसिनि माने भटिं जानाय नङा खारन रायजोआ दिनै सोलायनायखौ लुगैदों प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे गोदान मोनसे समाज दानायनि थाखाय जि माने रायजोआ ज' जाजाय जादों बेवहाय बयबो बोलो होफादों प्रमद बर'नि साननाय हनायखौ मोगथां महर होनो थाखाय BTRनि गासिबो रायजोआनो दिनै माने ज' जानानै दं आरोखि। नैबे समाव बिथाङा बुंबावदों बावैसोनो जे प्रमद बर'नि सरकारा बायगोन बेवहाय आरो बाथ्रा BJP आरो UPPL जों बिदा फंबाय न'खरसे जानानै जों संसार खुंगासिनो दङ बेवहाय बेबायदि व्यक्तिगत लाभालाभनि थाखाय गावनि राजनीतिक स्वार्थनि थाखाय बेबायदि गोदाव सोराव खोथाखौ बुंनाया जोबोद गोरलै बाथ्रा जों बेखौ खोनासंनोबो लुगैया जों BJP आरो UPPL जों बिदा फंबाय रोखोमनि जोङो स्टेटआवबो आरो BTCआवबो जों रायजो खुंगासिनो दङ जोंहा जेबो जोंहा दाउट गैलायलाया आरो बे GSP गैयाबाबो जोङो बिराद कम्फर्ट लेभेलाव दङ जों आदारवाइज दहायनो बुंखाबाय आं जोंनि थाखाय बार्डेनसो बियो
इमानुएल बिथाङा बुंबावदों जे इउपिपिएलआ बिजेपिनि फारसे उपदेष्टा हिसाबै राखिছো इमानुएलआ इमानुएल मुसाहारिया आसलते व्यक्तिगत केन्डिडेट मोनसे राजनितिनि खोथा बुंगासिनो दङ बेवहाय बेहा आसलते दिनै बिथांमोना बिथांखौ मानो एथ'ग्राब माने मिडियायाव माने रायलायथावथाव बादि बानायदों आंथ' मालाबा सन्देह जायो मिडियायासो बिथांखौ हाइलाइट खालामदों नामा खारन व्यक्तिगत हिसाबै बिथाङा जेबोआनो माने तामुलपुर ओनसोलाव जेबोआनो गैया सासेल' मानसि सिंगोल मानसि आरो बे सिंगोल मानसिखौ लानानै दिनै 2 लाखनिबो बारा सोद्रोमाफोर जोंनि तामुलपुराव दङ बे गासिबो बिनि खोथाखौ रायलायनांगौ मानसि नङा आरो बिथाङा बिराद सेल्फिश इन्डिभिजुवेल माने गावनि लाबालाबनि थाखाय न' बिल्डिं बानायनायनि थाखाय गुवाहाटियाव हा बायनो थाखाय बिनि थाखाय बिथाङा राजनितिखौ बाहायबोगासिनो दङ आगोबा आरोबाव बे बाराव बिथाङा दिल्लीयाव फ्लेट लानो हायो नामा बिनि थाखाय तामुलपुरनि रायजोफोरखौ खनसे थगायबावनो हायो नामा बिनि सोलो बानायगासिनो दङ बेखायनो बेफोरबायदि फाल्तु खोथाफोरखौ बखिगासिनो दङ इउपिपिएलआ बिजेपिनि जे मावथिफोरखौ समर्थन কৰিব बे खोथाया नंखाय बेबायदि दिनैसिमबो सोरबाया राजनिति लाबालानि थाखाय बुंनो हागौ खिन्थु जोंनि जे इउपिपिएल कर्मीफोर दङ बे जोंनि जे इउपिपिएल बे गोदोनि दिनैनिफ्राय 17 बोसोर आगोलनिफ्रायनो माने जेबो मोननो लुगैया गारा समाज दानायनि नामाव लोगो होखानाय मोनसे दल पिसिडिआरनिफ्राय लानानै जोंनि इउपिपिएल गतिके बे बाराव मोननायखौ लानानै जोंनि संगठनाव जोंनि इउपिपिएल दोलोआव मोननाय मोनिखौ लानानै बे रायलायनायाव फेक्टरानो नङा खारन जों समाजखौ सिबिनो फैदों समाजखान्थिखौ जोङो गोदान महर होनो नागिरदों बेयाव गावनि उदैनि माइरं बा सोरबा माने न' बिल्डिं लुनाय बा माने दखान बा गारि मथर लानाय बेफोरबायदि खोथाजों इउपिपिएल दोलोआव जेबो जायगा गैया आरो बेफोर नंखाय प्रमद बर' बिथांखौ बुंगासिनो नै समाव प्रमद बर'आ गाव जेरैबायदि खालामनो हायो बेफोरबायदि मानसिफोरखौ टिकेट होयो होननानै बेफोरो नंखाय बेफोरबायदि खोथाया एकदम माने नंखाय दिनै जोङो दङ जोङो गावनि जि माने केपेबल बे हिसाबै जों बिथांनिफ्राय टिकेट मोननो हादों आरो बुहुत मानसि दङ दिनै जिरन बिथां दङ गोदोनिफ्रायनो समाज सिबियारि मानसि जिरन बिथाङा दिनै नामदांखा मानसि गासैबो रायजोआनो बिथांखौ अनो गासैबो रायजोआ बिथांखौ सिनायो बिथाङा टिकेट मोननांगौ जग्य जों मिथिगौ बेनिखायनो बिथांनो होदों दिनै जलेन दैमारि बिथाङाबो बेसेबांबा गोबां समनिफ्रायनो रायजोखौ अनबोनाय रायजोनि समाजनि खामानि मावबोगासिनो दङ बिथाङा दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै बिथांखौ बबेनिफ्रायबा थिखोना लाबोनानै गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय दिनै जलेन दैमारिनो टिकेट होआखै जलेन दैमारिखौ तामुलपुरनि गासैबो रायजोआनो मिथिखागौ बिथाङा समाजजों थाफाग्रा सासे सुबुं होननानै गतिके बेयाव रायजोआ रोखा हमनो हाखायो जे प्रमद बर' बिथाङा सोर मानसिखौ दिनै टिकेट होदों आरो इउपिपिएलआ जि दानाव मा मावो दिनैनि दिनाव इउपिपिएलआ गोबां रोखोमनि खामानि नुथायाव गोबां मावनो हायाखैब्लाबो दिनै फैगौ जे 4 मास बेनि गेजेराव मोनसे बांग्रिं बायदि मोनसे खामानि जानो थांगासिनो दङ दिनैसिम बिटिसि सरकारा लाफेरनो हायि डिसिजन जायखौ जोङो 2,000 कोटी थाखा बाहायनानै अमानि फार्मिं मोनसे जोङो पिक मिशन लादों जेरै 200 क्र'र फैसा लागायनानै पटारि फार्म लादों बेनो बयनिसायबो देरसिन आसनि बिनि आगोलाव न'खर फोजौनायनि नामाव न'खर फोथांनायनि नामाव बिटिसिआ 17 बोसोर जालांबाय रावबो खिन्थु खामानि मावामोन बे मोनसे खामानियानो थांनाय 17 बोसोर मावनायनि सायाव जानानै दङ आरो आं बाकिखौ बुंबावथ'ला आरो फिसारि डिपार्टमेन्टआव जोङो न' फिसारि जावना होनानै जोंनि जे माने रायजो राजाफोर दङ बे रायजो राजाफोरखौ आर्थिक भाबै स्वाबलम्बी खालामनो थाखाय सुबिदा होनो थांगासिनो दङ जोंनो प्रधान मन्त्रि मत्स्य योजना होननाय मोनसे मिशननि दारा जोङो रायजो राजाफोरखौ जोङो ना फिसिनानै स्वाबलम्बी खालामनो सुबिदा होनो थांगासिनो दङ जोङो ना फिसिग्राफोरखौ बाय मटर साइकेल उइथ आइसक्रिम होनो आइस बक्स होनो थांगासिनो दङ आरो 1000 साइकेल उइथ माने केरियार माने खिथुनावहाय ना लाग्रा मोनसे बाकस जोङो माने बानायनानै मेकानिकेल बानायनानै जोङो जोंनि ना फिसिग्रा जि माने बिटिसिनि रायजोफोरखौ बिसोरनो होनो थांगासिनो दङ बे बावैनो नभेम्बर मासावनो मोनगोन आरो अलरेडि जोंनि सरकारनिफ्राय जोङो फिसारि डिपार्टमेन्टखौबो मोनसे समाव जे रोखोमै गारसोना दोनदोंमोन बे बाराव बेखौबो जोङो मोनसे जेरै जोङो एनिमेल हासबेन्डारिखौ जे रोखोम डेभेलप खालामदों फिसारिखौबो खालामनो थांगासिनो दं आरोखि
हाग्रामा महिलारिया तामुलपुर बियाबाव दासिम केन्डिडेट होआखै सान्ता बसुमतारी बिनि केन्डिडेट होयैनि जाहोना मा होनना जि खादों बेयाव होनांगौ मा बाथ्रा दं बेहालाय दिनै बे गावनि आथिं मालायनि आथिं हमै हमै दिनै बियो गावनि दायखौ दोनखोमानो थांगासिनो दङ प्रमद बर'नाव बहुतबार आथिं हमफैबाय आन्जिल जोंखौ सिन्थाय आथिं हमदों आंखौ सिन्थाय बहुतबार फन खालामदों आरो UPPLआव माने गावखौ जगदान खालामनांगौ होननानै बुंगासिनो दङ दा गतिके बेबारावलाय आरो जों बिथांखौ सुबिदा होआ बिथांखौ जों जेलाव हरनो थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बिराद थाबैनो जों बिथांखौ जेलाव फाथायहरगोन बे निश्चित आरोखि जोंखौ दिनैहालागै जेब्लानिफ्राय BTR गठन खालामदों बिनि उनावनो प्रमदजों कमिय खेबबा 5 टाइम रायलायदों आरो जोंनि लेभेलाव 2 टाइम्स अलरेडि रायलायदों बिथाङा UPPLआव साबमिसन जानो थाखाय बहुतबार बुंगासिनो दङ खिन्थु जोंनिफ्राय जेंनाव जेबो शब्द गैया नाथाय बेसेबांसिन दिननि गेजेराव बेयाव मोनसे प्रक्रिया दङ जा माने आयेनखौ जोङो दिनैनो गोदोनायाव हमनानै दिनैनो बिथांखौ जेलाव थिसनहरनो हाया आयेना नोंथांमोना मिथिखागौ NIA आ नांनानै दङ बहुतबार NIA आ क'क्राझाराव इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ NIA आ गावनि इनभेस्टिगेसनाव फाइनाल स्टेजआव मोनहैगासिनो दङ थाबैनो नोंथांमोना मिथिगोन जे हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे आरो 100निबो बारा मानसिया जेलाव हाबनो थांगासिनो